मादै मादै हे गखायै सोर मा जाखो लाफाथिया जुमाय फेनानै गोलैना दङमोनलै लामायाव जुमाय लाफाथियालाय माथो जुमायखौनो लोङा लोङासो जागोन दे मादै नै मानसियानो जुमाय मोनामग्लिजोबदों खर'आनो गिदिंजोबदों आं रावखौबो मोजां नुवाखैलै गिदिंजोबदों नोंसोर बयबो न'आव थांसै उन्दुनोसै आंनि बिसिनायाव बाव ओइ मादै एबारनिफ्राय बेफोरबायदि लोंनो होनांलालै लाफाथिखौ गाज्रि नुयोलै सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि लोंनानै फेनानै लामायाव गोलैना थानो समायाथ' सिख्लाल' नङा सेंग्राफोरखौबो समाया नाथाय सिख्लाफोरखौ बांद्राय समायसिना आं सानसेबो नुवालै बेथो बेखौ लोंनाय नुनाय मोनबा आं बेखौ गारामोनलै बेथो ओरैबायदि बुगौमोन हारा सारा सिफायजोबगौमोन आं सिं सिं बिमा बिफानि गन्थंखौसो हाहोगोनलै बियो असयथ' गथ'आ आयु दा गामिनि मानसिफ्रा मा सानगोन देनाय जोंफोरखौसो दा माबायदि बिमा बिफा बिसोरलाय बा गावनि फिसाजोखौ बादा होनो हाया नामा मायबा मायबि बखिसोगोन गाव गावनि फिसाजोखौ सामलायनो हाया ओरैनो बिमा बिफा जागारदो होननानैसो बेसेबा बुंगोन दा मानसिफोरा जोंफोरखौसो बुंगोन थर' एबारनिफ्राय नोजोर होबाय थालै मादै एसे लाफाथिखौ खर'आ गिदिंगासिनो आंनिया बिजनियाव लांना आंखौ मोजाया बुलांदो खर'आव आंखौ आत्माया गोसाथार बुदों ओरैबायदि गोसा बुदों आंनि खर'आ गिदिंजोबदों नोंसोर माने गिदिंजोबदों सैमा गथ' साला नोङो बिराद मोजां बाथ्रा बुंनाय रखम मोनदोंना हा नों गथ' फेगारो नोङो नों फेगानायनि उनाव नोंखौ ओरैबायदि साबुत होगोन ना आङो साबुत ना नोंनि हारा सारा सिफायजोबना दोनगोन आं आथिंनि हाराखौबो सिफायजोबना दोनगोन आं आजिया नोङो लाजिया सिख्ला मानसि जानानै बेफोरबायदि जुमाय फेनानै लामायाव गोलैना थानो हा सोर फोरोंनाय बेफोरबायदि नोंखौ हा सोर दा नोंसा नोमफायानो जुमाय लोङो ना आंनो लोङो बुलै आब'आ मानो बेफोरबायदि लासिंसिंनो बै खेबसेबो लोंनानै फेना दङमोन नों जि बुलायनाया आयै नुदों नों बआ बुजाबाबो लाजि गैया थेवब्लाबो आं बुनायनिफ्राय लोङाखैमोनथ' बेसेबा बोसोरसे बोसोरनै जालालांबाय मादै अबाव दोनहैनांगौलै थिखांबाय थानो हाला गिलिरथार मानसियाबो साला सैमा गथ'खौ हायावनो फुथुना दोन थाथो बेयावनो गोलैना थाथो नाङा दे मादै नाङा बेफोरबायदि असयथ' सैमानि जात गथ'फोरखौ बेफोरबायदिनो खालामनांगौ बे मोनसेयानो आब'नि रुम थौ खानजं रुमसिम दोननोसै बाब्रे गिलिरथार थौ लासिं बेथो आंसो मा लाजिनाय मोनथारबायलै गन्थं सन्थं हाजोब होगोनलै जोंनिखौसो बेखौ फेगाथों र' एसे फेगाबा ओरैबायदि बुगोन आं बेखौ दिनै लासिं दा मानसिफोरा मा सानगोन देनाय जोंफोरखौसो बेसेबा अगियाननि बिमा बिफा सानसिगोन माथो गियान गैयि बिमा बिफा हामदों साला आब' लाफाथिखौ बुनाया थेवब्लाबो आं बिनि मबाइलखौ सिफायनो हायासै आं मबाइलखौसो सिफायनो नागिरदोंमोन दिनैनो मार मोजां चान्स मोनखादोंमोन आं नाथाय बे फाफिया साला मबाइलखौनो दिहुनासै बिदिनो चान्स लाबाय था आब' बिनि मबाइलखौ नोङो बुख्रुमना होथार ओरैनोबाबोथ' नोंनो बियो फैसाखौ होखालालै बेनिखायनो साला बिनि मबाइलखौबो लानो होनांला बुख्रुबजोबना हो आंथ' बिनि मबाइलखौ बुख्रुबनो चान्स लाबाय थागोन ओमफ्राय बे लाफाथि फाग्लिया न'आव थांनो हादोंना हायाखैबा ना गोलैनासो दङ मिन्थिया दसे थानानै नायहैगोन र' आं ओरैबायदि गोसा खुबैखादोंना आङो थाइगिखौ बिनि खर'आव माने बिनि खर'आ ओरैबायदि गिदिंखादोंनो मानसिफोरखौनो सिनायलायाखै आंखौनो भुत ना मायो माबा ना मायो होननानै गाख्रबगासिनो हामदों साला फाफिया आंथ' अन्थाइसो लानो नागिरदोंमोन खुबैनो नाथाय आरो अन्थाइजों खुबैना होबा आरो अबावबा थैना थाबा बेनोथ' थांनाय नङाबा मानसिखौ नायनाय लांबायना लाङाखै र' नायहैनो र' आंसो बे लाफाथिखौ थांनानै दोखो बुग्लिनो लुबैदोंमोनलै नाथाय नों बुवाबाबो जागोन दे आं दंखायोना जा खालामनांगौ आंनो खालामगोन आंनि थाखायनो जाजोबदों गासैबो दे होमबा नों थाथ'नाय आं नायना फैनो र' लाफाथि फाग्लिखौ दे थां हामदों साला बुजादों बे लाफाथिया माथो सानना लादोंलै बियो मालायखौ थगायनानै मोजाङै थानो हागोन सानदों नामा बेलाय ओइ खानजं बे लाफाथिनि थाखायनो जोंफोर गामिया गाज्रि मुं मोनसिगोन नङाबा दाथ' सोरबा सोरबि बुंगोनसो बेलाय भारा गामिनि सिख्लाफोरा मोजां नङालै जुमाय फाग्लि गोजा जुमाय लोङै लामाफोरावनो गोलैना थालाबायो बेफोरबायदि बुंगोन दा बुंमारगोनथ' र'
मा बिजानि बिमायाबो इसेबो थाल गैया नामायो? बिमायालाय अबाव फाथा मोनो देनाय अबावबा थांनानै लोंहैयो बेसो मिथिगौ आरो ओरैबाबो गामि थाबायथिंबाय थायो नालाय बिनि गामि थाबायथिंनायखौ एसे खम खालामनांगोन। बिबारिसो माथो। अबाव थांनो नागिरदोंलै बिबारि आगै? आं बोरमा नायनो फैदों र'। औ नोंसा बोरमा दङ न'? औ दङ। बिबारि नोंनो मोजांलै। आंलाय मा मोजां जाखो? मोजां मारब्रा नोङो बिबारि। नों मालाय जुमाय लोङाबो दाङाबो मोनामसुवाबो। बै साला लाथाथि थंगालिया जुमाय लोंनानै लामायाव गोलैना दङमोन मिथिगौ ना? मानसियानो एसे बोरैबा मानलै बियो। नङाबा सिख्ला मानसिया सोरबा जुमाय फेनानै बेफोरबायदि गोलैना थायो आरो। नुनानै दोखो दोखोसो रागा जोंदोंमोनलै आं। सानदों र' साला जुमाय फेनानै गोलैना थादों सानदों बिसोरो। मानसिया दाबो सिखारनो हायाखै न'? नायहैनो र' आं अबाव? सिखारनो हायाखैमोन थर' जोंसो दोनैबाय न'आव खानजंजों आंजों थिखांनानै। दोनैलायबाय नोंसोरो? औलै दोनैबाय आरो माथो खालामबावनो। मानसिफोरा नुबा मा सानगौमोन देनाय। औ बे फाग्लाया जुमाय लोंबानो थुरा बुरजा लोंबाय आरो गोलैना थानाय बायसि। औलै कन्ट्रल होननाय बुस्थुआनो गैया खोना। बिमाया खिन्थु दोखो दोखो रागा जोंखादों दे फेगाबानो होखागोननो बेखौ साबुत। औ दोखो दोखो साबुत होनांगौमोन बेखौ आं दोखो मोजां मोनगौमोन। सामब्रा थामब्रा उथिलायनाय। औ मानोथ' बेफोरबायदि फाग्लि रखम लोङो ओरैबायदि माने फेदो खर'आ गिदिंगासिनो जोंफोरखौनो सिनाय हालायाखैलै जोंफोरबो गिदिंलायदोंनो मालाय फाग्लिया। औलै बिबारि आगै नोंनो मोजां मालाय जुमायखौ दाङाबो मोनामसुवाबो लोंनायखौथ' बाद हो। दंबावो लुदुमियाबो मोनाबो लोङा सोरबा सोरबिल'सो लोङो। बेफोरखौ लोंनोबो साननाङाबो। सिख्ला मानसिफोरखौ समायालै लोंनो सेंग्रा मानसिफोरखौ एसे समायो देनाय। नोंसोरबो माथो मालाबा लोंसोयो खोना नोंसोरबो खम खालाम आरो सेंग्रा मानसिबाबो बांद्राय लोंबा बोरैबा नुयो। माबाथ' बेफोर निसा बुस्थुफोरखौ लोंनाङानो गारनायानो मोजां आंनिबा। औ बिबारि आगै नों थिग बाथ्राखौनो बुंदों। नाथाय जोंबो माथो गारद्रायनोबो हायालै आरो लोंबाबो बाधा होग्रा मानसिबो गैयाना रावबो गार्लफ्रेन्डबो गैजा रोङा। आरो सासे नोंहाबो। नोंखौसो नांगौमोनलै बिबारि आगै आंनो नों बायदिसो नांगौ आंनो। जोंफोर बायसिखौलाय सोर मोजां मोननोलै हागौ आंनो सासे बानायना होनाय बिबारि आगै। गैयालै आंनाव रावबो आरो आजिखालि मालाय बुकिं गोजाना। औलै बेनोथ' प्रब्लेमा दा जोंफोरो रावखौबो मोननायानो नंला खोनालै भागोआवनो मोननाय नंला खोना। मानो मोना जानो देनाय इसोरा बयनोबो सासे सासे सायख'ना हरखादों। दा नोङो मोनाबाबो उनावथ' मोनगोन ना। नाथाय माला? आंलाय दालाय मा मोनथिगौ दा इसोरासो मोनथिगौ। दे होमबा थाथ' नोंसोरो। औ दे जोंफोरबो थांसै र' थौ खानजं थांसै थौ। औ दे थां। साला फाथि फाग्लि मोनदों साला दासो। आंखौ बदनाम होग्राया दा नोंसो बदनाम जासिगोन ना। दाथ' नोंखौ बयबो जुमाय फेनानैसो गोलैना थानाय रखम मोनदों। ओजों बादि आंसो थागिर फिथाइजों खुबिना होनानै फिटजाना थाहोदों। मोनदों साला आंखौ मा सानदोंलै बियो बांद्राय जाम्बि साननानै आंखौ थगायदोंमोन ना। दा नोंबो बदनाम मोनबायना दाथ' आरो नोङो बिमाजों होजागोन साबुत। ओरैबायदि साबुत होजानांगौमोन बियो माने बिगुरफोरानो जिलांजोबनांगौमोन ओरैबायदि मोजां मोनगौमोन आं। आंखौबो एसेबां जाम्बि सानना लानाङा मिथिबाय लाफाथि लाहारि। रागा जोंबा आंबो मोजां नङा मानसिया। आब'नो फन हरनि र'। हेलौ मोस्रोम आब' मा खालामदों गगा मोनदों नामा माथोआ एसे बोरैबा जादों। औलै गगा मोनगासिनो गुजुगासिनो आंहाबो एसेसो जागासिनो र'। मा खालामदों? दङ र' ओरैनो दा। आब' आंहा डेट जाबाय डक्टरा गाबोननो थांनो होदों ओमफ्राय समफोरनो आंखौ सिजारिन खालामसिगोननो। औ आब' बिमायं जासिगोन नोङो। औ आंथ' आयं फिसाखौ बेसेबा नायनो लुबैदों दा। नायनो थांबानो जाबाय। औ थांगोन र'। नेरसोनालाय माथो खालामदों उन्दैफोरा? गैया बियो सगाव थांदों। आइ बिखुनजोआलाय माथो खालामदों? दङ बिबो ओंखाम संदों खोना ओंखाम संग्रा जाबाय दानिया। आंखौ दा अनग्रा जाबाय एसे। दे बिदिबालाय मोजाङानो। पिल्लुआलाय माथो खालामदों? उन्दुना दं बियो। दे होमबा आब' लाखिथ'नोसै आङो दुगैहैनि र' खर' मोनसिदों आंखौ। औ दे होमबालाय। आङो समफोरनो बिमा जासिगोन आरो। ओइ मोस्रोम बाजै। औ मा? माबा समफोरनो सिजारिन खालाममारसिगोनबा नोंखौ।
सनिया आगै बिमानै जासिगोन नोङो। माबा ओइ मोस्रोम बाजै नोङो थास' मोखां लानि आलासिखौ नुदोंना? औ नुदोंमोन आं दाखालि। नुदों नामा? बोरै हेन्डसामथारना? औ जोबोद हेन्डसामथारना बाजै। औ हेन्डसामानो दे। मानोमोन आगै मानो सोंदों? माबा ओरैनो सोंबाय माने हेन्डसामद्राय नालाय मानसिया बेनिखायनो नों माने हेन्डसाम नुयोना नुवा होननानै। नुसाबो? नुसाबोसो नङा हेन्डसामथार। आं जोबोर साइज नुखायोसो जोबोर हेन्डसाम नुखायो बाजै। आंनो बेफोरबायदिसो हेन्डसाम सेंग्रा नांगौ। हेन्डसामल' जाबा जायाना आगै मानसियाबो एसे मोजां जानांगोन आखल आखुफोरा। औ नंगौ नामा? आंनिबाथ' बे सेंग्राया जोबोद मोजांलै। माने सोरखौबा ना नुनाय लोगो लोगोनो सिनायखागौ न' बाजै। नोंबो मोजां रखम मोनदोंना बे सेंग्राखौ? मोजांबो जानो हागौ देनाय। दालाय आरो बोरै मोनथिनो मोजां ना गाज्रि नुनानै रावखौबो हमनो हायालै। आं हागौ नों हायाबाबो आं हागौ बाजै। आं मिथिखागौ बे सेंग्राया जोबोद मोजांथार होननानै। हा नोङा होमबा फसायथारदों होमबा बे सेंग्राखौ? फसायाखै ओरैनो हेन्डसाम नालाय हेन्डसाम होनना बुंबाय आरो।